खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 16 फेब्रुआरि 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ राजेन्द्रलाल मित्रनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। 1822 मायथाइनि 16 फेब्रुआरियाव कलकातायाव राजेन्द्रलाल मित्र बिथांनि जोनोमा जादोंमोन। बिथाङा इंराजियाव लिरनाय गिबिसिन भारतारि हारिमुआरि बिजिरसंगिरि आरो जारिमिनगिरिफोरनि गेजेराव सासेमोन। बिथाङा संस्कृत, फार्सियान, बांला आरो इंराजि रावफोराव आखा-फाखामोन। बिथाङा गोबां बिजाबफोर आरो खामानिफोरखौ सुजुदोंमोन आरो बिथाङा 25 बोसोरसिम अवादिया फसंथाननि सामलायगिरिमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल नो वान इट्स एल'न डे, नेशनेल केयारगिभार्स डे आरो नेशनेल आलमन्ड डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।